दुलाराय बर' फरायसा आफादाबो राजनिति बेलायाव ओंखारबाय बिसोरबो नोंसिनियाव फैगोन बिटिआर एकर्डखौ मावफुंनो थाखाय नोंसोरो खनसेनि थाखाय ट्रेक्टराव होबाव होनना बुङो अब्ला नोंसोर गोसोखा बे उच्छेद खालामनो नागिरनाय प्रस्ताबा नोंसोर गोसोखा अब्लासो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरनियाव मोजां सन्मानजोंसो फिसाला नोंनि हाया मियादि जानो हागौ आबौ फिसौ फंबाय नोंसोरनि हाया मियादि जानो हागौ जोंनि हाया हले मियादि नङा मियादि नङि हाखौ नों जायखौ देरा होनो थाखाय ट्रेक्टराव होनो थिनदों बे सरकारानो उच्छेद खालामगोन होननानै स्पष्ट लिरनानै लाना फैदों आरो जोंनि गामियाव ड्रन बिरफैदों आं मानिनो हाया गोदान लिरनानै लाना फै जों उच्छेद खालामा होननानै प्रश्न खालामो जों नोंखौ फिसाला आबौ फंबाय नोंसोर थानायाव नोंसोर हारिनि दैदेनगिरि थानायाव मानो जोंनि हाखौ सेनो नागिरखो गोदोनिफ्राय मावबोनानै जानाय हायाव जों मानो उच्छेद खालामजानो नागिरखो मानो बिदि प्रस्ताब जोंनि गामियाव फैखो जोङो जोंनि हाखौ हगारनो हाया फंबाय फिसाला नोंनि हाया जुदि मियादिब्ला जोंनो लिरनानै गाला जेन होखार जायोब्ला जों नोंनि न'आव थांनानै थाहैनो हानाय बिदिबाय नोंनि हाखौ लिरनानै गाला नों माबोरै बुंनो हागौ फिसाला फंबाय नोंसोर थानायाव बोरै जोंनि हाया सुलाब जाखो नोंसोर थानायाव दिनै ड्रनजों जोंनि हाखौ मानो सिफायनो मोनखो मानो बेबायदि नटिसआ मानो फैनो मोनखो जों नोंसोरखौ सोङो नोंसोरो मानो थाखाय ट्रेक्टराव होनो होदों जोंनि हाया सुलाब जानांगौ नङा होननानै बुंदोंबा जों प्रमाना हर नों जे खोथाखौ नङा होनदों नोंनि प्रमानखौ दिन्थि जों लेखायाव नायबाय नंगौ जोङो टिभियाव नुबाय नंगौ निउसाव नुबाय सरकारा जोंनि हाखौ लानो नागिरदों नों मारै नङा होनना बुंनो हाखो एबसुनियावसो बे जोंनि सिक्स सिडोल जेराव जोङो दङ बेयावनो थाबाय थागोन थैब्लाबो